Praise the Lord. गिबिसिनथाराव बासायगिरि प्रभु जिसुखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे साफ्रोमबो बर'लेण्ड गस्पेल इउट्युब चेनेल फेमिलि बयखौबो आङो हामबाय होनदों। आं आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै उनावहाय शेयार खालामगोन। बयबो जेन मिथिहैनाय बायदि जोङो दिनै माबायदि सिरि मोननानै थानांगौ, जिसु फैगोन समाव माबायदि जागोन, जोङो बिनि सोमोन्दै दान्दिसे सोलोंगोन। गुसुङै गोलाव नङाब्लाबो जोङो दान्दिसे 5-6 मिनिट जोङो सोलोंगोन। फै जों बाइबेल सिरि नायनानै लानि। माथाय 24 बालाब 42 बेबादि लिरदों, सिरि मोननानै था, फोरबोआ बबे सानाव फैगोन बेखौ नोंसोरो मिथिया। सिरि मोननानै थानो थाखाय जोंखौ बाइबेला थिनदों। फोरबोआ बबे समाव फैगोन जों बेखौ मिथिया। जेब्लाबो लागारबो जोंनि जिउआव थाम-थिम जानानै थानाया गाहाम। दिनै दं गाबोन गैया जोंनि बे जिउआ। बेनिखायनो जोङो जेब्लाबो लागारबो फोथायनायजों आरजजों जोङो जिसु ख्रीष्टनि फैफिननाय सानखौ नेनानै थानांगोन। अब्लासो जोङो थांफानो मोनगोन। जेब्ला जोङो सिरि मोनालाबानो थागोन अब्ला जोङो हरखाबै माब्लाबा एक्सिडेन्टफोरजों थैयोब्ला बै समाव जोङो बिसारनि दिनाव गाबनो नांगोन। बेनिखायनो लागारबो सिरि मोननानै थानो थाखाय जोंखौ बाइबेला थिनदों। फोरबोआ बबे समाव फैगोन जोंखौ मिथिया होननानै बाइबेला बुंदों। दिनै माथाय 24 बालाब 44 बेबादि लिरदों, लागारबो थाम-थिम जानानै था, बियो लामा नायै मुगायाव फैगोन। जोंखौ जेब्लायबो लागारबो थाम-थिम जानानै थानो थाखाय जिसु ख्रीष्टआ दिनै बाइबेलनि गेजेरजों रोखा फोरमायलांदों। जिसु ख्रीष्टआ बबे समाव फैगोन, जों लामा नायै मुगायाव फैगोन होननानै बुंदों। गोदो न'हनि आमोलाव जेरै दैबाना जादोंमोन ना, बै समावहाय दिनै मानसिफ्रा दै बानाया माबादि जागोन, माबादि फोजोबस्रांगोन बेखौ रावबो मिथियाखैमोन। बेनिखायनो जोंबो दिनै जिसुनि फैगोनखौ रावबो मिथिया। बेनिखायनो जोङो लागारबो थाम-थिम जानानै थानाया गाहाम। जेब्ला न'हनि समाव दै बानाया हरखाबै बिसोरखौ, बिथांमोना लामा नायाखैमोन, बिथांमोना न'हनि प्रसादखौ खोनासङाखैमोन, बिथांमोना दैबानाजों दिनै हलाय जानो गोनां जादों। दिनैबो दाबो जोंनि गोबां पास्टरफ्रा, इभान्जेलिस्टफ्रा दिनै फोसावगासिनो दं, जिसु ख्रीष्ट फैगोन समा खाथि जाबाय होननानै। नाथाय जों रावबो दिनै खोमा सुवाखै, लामा नायनानै थायाखै। दिनै गोदोबो न'हनि समाव बेबादिनो जादोंमोन। मानसिफ्रा खोनासङाखैमोन, ओरैनो बुंगारदोंल' होननानै दिनै सानदोंमोन। नाथाय दिनैबो जोंनि फोथायारिफ्रा बेबादि जालांगासिनो दङ। ओरैनो दिनै पास्टरफोर, इभान्जेलिस्टफोर बुंनायफोरखौ, प्रसाद खालामनायफोरखौ ओरैनो बुंगारदों साननानै जोङो दिनै लामा नायालाबा थायोबा बिसार सानाव बिखा सौयै गाबनो नांगोन। माथाय 24 बालाब 32 सिरियाव बेबादि लिरदों, बे सान एबा मुगाया माब्ला बेखौ रावबो मिथिया, सोरगोनि आरफ आरो मानसिनि बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। जिसुनि फैगोन समखौ दिनै रावबो मिथिया होनदों। सोरगोनि आरफ आरो मानसिनि बिसा हौवायाबो दिनै मिथिया होननानै जोङो बाइबेला बुंदों। आरो जोंलाय मानसिसो, जों बोरै मिथिनो? बेनिखायनो जोङो लागारबो थाम-थिम जानानै थानाया गाहाम। 2 पिटर 3 बालाब 10 सिरियाव बेबादि बुंदों, फोरबोनि बे साना सिखाव बादि फैगोन। फोरबोनि फैफिननाय साना सिखाव बादिसो जागोन। दिनै गोबां मानसिफ्रा फोथायनायनिफ्राय उनफिननो हमबाय। दिनै गोबां मानसिफ्रा दिनै फोथायनायाव गुसु जालांबाय। दिनै फोरबोनि फैफिननायखौ दिनै दिन्थिदोंसै। जोङो बाइबेलनिफ्राय मिथिनो हायो। लुकास 21 बालाब 8 सिरियाव गोबां मानसिफ्रा बुंफैगोन, बोथोरा खाथिसै बिसोरखौ दा फोथाय। गोबां मानसिफ्रा बुंफैगोन जिसु ख्रीष्टनि मुंखौ लानानै, बाइबेलनि माखासे बोसोनफोरखौ लानानै, जिसुनि फैगोन समा खाथिसै होननानै। नाथाय अब्लाबो जोबनाया जायाखै होननानै दिनै बोसोना बुंदों। दिनै जोबनाय बोथोर जायैनि सिगां गोबांथार सिनफोरजों जिसु ख्रीष्टआ जोङो दिन्थिगोन, इसोरा जोङो दिन्थिगोन। बेयावहाय लिरदों लुकास 21 बालाब 10 सिरियावहाय बेबादि लिरदों आरोना। आं बेवहाय जयै बुथुमनानै लादों।
गेदेरथार बांग्रिंफोर जागोन, गेदेरथार आंखालफोर जागोन, जेरावबो थैब्रुनाय आरो महामारिफोर जागोन होनदों। बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन, गेदेर गेदेर हांखोबो दिनै बुहुमाव नुजागोन होननानै दिनै बोसोनाव लिरलांदों, बोसोनाव लिरजाखानाय दङ। दिनै बेफोर जाथायफ्रा दिन्थिगासिनो दं। गेदेरथार बांग्रिं मावदों, गेदेरथार दैबाना सुनामिफोर जानायफोरजों दिनै जिसु ख्रिस्ट'आ गावनि फैफिननाय समखौ दिनै जोंनो दिन्थिगासिनो दङ। जोङो बेफोरखौ नायनानै दिनै थाम-थिम जानानै थानो रोंनांसिगौ। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो लामा नायनानै थायालाबा, दिनै गुबुनखौ दिनै जोङो गुबुननि सायाव भरसा खालामालाबा, दिनै गाव गावनो थाम-थिम जानानै थानो गोनां जाबाय। अनजाग्रा लोगोफोर, थानो नांसिगौ जोङो दिनै गिर्जायावल' थाङो फैयो बेबादि जों जानाय नंलिया। अनजाग्रा लोगोफोर, फै जोङो दिनै बयबो दिनै इसोरनि बोसोनखौ मानिनि। दिनै बोसोना जोंनो गोबांथार बाथ्राफोर फोरोंलांदों। जोङो बोसोनखौ मानिनो हायाखै, हुदा फालिनो हायाखै अनजाग्रा लोगोफोर, आरो बिनि थोननाय बायदि जोङो मावनो हायाखै। अनजाग्रा लोगोफोर, जोङो बयबो दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ नेनांगोन आरो बिनि थोनखानाय बायदि जोङो बिनि बोसोनखौ जेरावबो बुहुमाव फोसावबायनांगोन। हादरमानियाव जोङो थांनानै बुंनो हायाबाल' दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जों इसोरनि रावखौ बुंनो हायो। सोरबा पास्टर, सोरबा एभान्जेलिस्ट, सोरबा इसोरनि हाबा मावग्रानि थाखायल' बे नङा। बेयो इसोरखौ फोसावनायनि बिबाना जों बयनिबो। अनजाग्रा लोगोफोर, जों बयबो दिनै इसोरनि बोसोनखौ फोसावनो नांगोन। आङो बे गुसुं मेसेजखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। मानोना गोलाव खालामोब्ला नोंथांमोनाबो खोनासंनो बरिं मोनो, बेनिखायनो आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो लोगोसे शेयार खालाम। लोगोसे बयबो सुबुंफ्रा मिथिनाय बायदि बयनोबो शेयार खालाम।